गाव ना सारनायखौ नायनोबा सोलोंनानै ला बे माबा मडेल भियेटनाम मडेल भियेटनामाव बिदि सायो Guys, welcome back again. नै दिनै जासिनसै जाखावसै लोंखावसै सुवादा मबाइल सिखाव गावनिया गोमाजाबाय नालाय मालायनिखौ ओमफ्राय नै ओरैजाय ना बोखांना लाबोदों एकदम फ्रेस फ्रेस थाजा थाजा गेन्द्रा गेन्द्रि ना आरोना थब्ल'ना हमना लाबोदो आरोना ओंखाम जादोंमोन आङो एसे लेट जाबाय भिडिअ लाना हाखावखांबाय नै मासे मा खालामबावनो उफाय गैया ओंखामखौबो माबायदि संना होदों दाउदै गेसावजों संना होदों बाला गैया जानो नायासै दाउदै गेसावसोमोन आंना मोनामदों आया मोजां होनबा जाहांदोंसोब्रा जाथाराखै मोनामदों नोंसोरबायदि मदाफि नङालै आं गोदाग्रायानो एकदमबारे माबानिफ्राय भियेटनामनिफ्राय मांगायना लाबोनाय बिराद गाजा बिगुरफोरखौ देन्जार खुखायो भियेटनामनिफ्राय लाबोनाय ना सिल सिल खुबायनाय बिगुरखौ आयसाखौ जानाङो लान्जायफोरखौनो जायोलै गोखाव र' दा देखायगोन आं र' नाय र' नायदो नै बिगुर खुनायखौ एबार दे खुदो दे माब्रै ना नै बे आरो होबावसिनलाय मासे गाजा खुखाय नुबाय बिगुरखौ माथो खुयो जमै हाब्रैसो आंना जि हाबा देन्जार गाजाखौ जेबो गैखाया सिबो गैखाया हाब्रुबो गैखाया नाव सालायगिरिनि ना साफाखौ नुवाखै मैया मोनायाव नाव सालायगिरिनानै खारजोब्बाय जोंना नै नाया गोदाखांबाय नालाय गोदाखांनानै एवखांबावबाय एवनायखौ देखायासै एकदमबारे नै होख्लायनोसै एबार जानायनि फालासैया ओइ आमोखा साला